खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं अनजालि। खन्थाइखौ लिरदों जुदास बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। अनजालि। खैरो खैरो नोंनि मिनिनाय, गोदै गोदै नोंनि रायज्लायनाय जाखांफैयो आंनि गोसोआव सिगांनि गारबोनाय समा। गोसोखांदों नोंखौ अनजालि, माब्लाबा गोसोखांना खुसि जायो। आं इसोरनाव बेखौनो आर'ज गाबो जे जों सिगाङाव जेरै अनलायदों बिदिनो अरायबो थाथों। आं बेखौनो सानना दुखु मोनो जे जोंनि अनलायनाया गेजेर ससेयाव दागोमाथों। एसेनोसै, गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।